थारैनो जोंनि राजखान्थि बिथिङाव गोलाव समनिफ्रायनो बेपारि सोदोबखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामबोनायखौ बयबो नुबोदों आरो खोनाबोदों। थारैनो दिनैनि समाव गुबै बेपारिया सोर? जेराव हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर' बिथांमोननि गेजेराव जा राजखान्थि बिथिङाव दान्थे बिदान्थे जालायबाय थायो, बे दान्थे बिदान्थे जालायबाय थानायनि गेजेराव बेपारि सोदोबखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे खालामबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो रुंगुल बर' थामहिनबा लाइमोन इउपिपिएल गांखंनि स्पक पार्सन्स रुंगुल बर' बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेपारि बे सोदोबखौ लानानै बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों। सोरखौ बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों, सोरखौ बेपारि बुंदों आरो बे बेपारि सोदोबखौ लानानै मा फोरमायदों रुंगुल बर' बिथाङा सासे इउपिपिएलनि गोख्रों लाइमोन दैदेनगिरि रुंगुल बर' बिथाङा गोबां आथिखालनि जा बिटिसिनि मानाव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी बिथांनि सायाव गोबां अजद दिन्थिनानै बाथ्रा बुंदों। जेराव हाग्रामा महिलारी बिथाङा बारग' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ गोबां बेपारि होननानै थांखिनानै बाथ्रा बुंबोदों। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा प्रमद बर' बिथांखौ बेपारि होननानै बाथ्रा बुंदों। नाथाय बे समाव बे बेपारि सोदोबखौनो लानानै रुंगुल बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ फिनजाथाय होफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। आरो बेजों लोगोसे रुंगुल बर' बिथाङा थांखिना फोरमायदों आथिखालाव मानो बिटिसि ओनसोल एबा बिटिआर ओनसोलाव मानो थासारिया मोजां नङा आरो बिथाङा बर' हारिया खैफोदाव दं होननानै मानो फोरमायदों। थारैनो बर' हारिया दिनैनि समाव खैफोदाव दङ नामा? बेजों लोगोसे आरोबाव रुंगुल बर' बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ फोरमायदों मानो अराय सम आगसि आगदा हाग्रामा महिलारीनि जायखिजाया मेलफोरावनो जायखिजाया हाबाफारियावनो रायजोनि मन्त्रि नलबारिनि बिजेपिनि दैदेनगिरि होननानै बिथाङा फोरमायदों। जेराव जयन्त मल्ल बर'आ बिथांखौ हाग्रामा महिलारी बिथांनि उन सिगां जेरावबो नुबाय थानाय जादों, बेखौनो थांखिनानै बाथ्रा बुंदों रुंगुल बर' बिथाङा। थारैनो दिनैनि समाव गुबै बेपारिया सोर? थारैनो दिनैनि समाव बर' हारिखौ फानना जानाया सोर? बेफोरबायदि गोबां माने सोंथि खालामनानै दान्थे बिदान्थे खालामनानै खौरांगिरि मेल खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला गुबै बेपारिया सोरखौ फोरमायखो रुंगुल बर' बिथाङा? ना प्रमद बर' ना हाग्रामा महिलारी? सानैनि गेजेराव दिनैनि समाव सोरखौ बेपारि होननानै थांखिना बाथ्रा फोरमायखो जों रुंगुल बर' बिथांनिफ्राय आबुङै जों खोनासंदोना लादिनि। बे 2 माह 3 मासाव जों नुबाय जे मानाव गिदिर हाग्रामा महिलारिया फैनानै जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिखौ खालामनानै लाबाय, लाइमोनफोरनि भबिष्यतखौ लानानै जेरैबायदि गेलेबाय, दा बियो जोबोद साननो गोनां। रायजो राजा बिथांमोननो जों हगारनानै होदों। जों दिनै पलिटिकेल पार्टिनि स्पक्स पार्सन हिसाबै नङा, दिनै बर' हिसाबै माखासे गोरबोआव नांनाय जोंनि मेलेमा जिखौ सानदांदों, दिनै हाग्रामा महिलारी सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों, बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय। दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट हो सोरनोबा भट होनाङा। जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय। आसोल बेपारिया सोरमोन? बर' जातिखौ सोर माने फानमारदों? दिनै सोरनि समाव बर' जातिया आलाय सिलाय जाखो? बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां। दिनै बर' जातिनि भबिष्यतखौ सोर खोमसि खालामखो? सोर एनअसि होखो? सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगौ ना एसटि नांगौ होननानै दिनै बर' जातिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो? बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां। दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि मानसिफ्राबो दिनै फिल खालामदों। दिनै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै नाय, मानाव गेदेर बिटिआरनि दिनैनि डिपुटि सिएम रिहन दैमारि बिथाङा गाव हारसिंनो मोनफ्रोमबो बिबानखौ बिथाङा लाजोबनो नागिरो। बियो माने डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरिनि बिबानानो जाथों, बियो माबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बिबानानो जाथों, गाव डिपुटि चिफनि जिथु पजिशनानो जाथों, बिपिएफआव गुबुन लिडारफोर गैला नामा? जे सासे सुबुङानो
मोनथाम मोनब्रै मोनबासिम माने बिबान लानाय बियो बिपिएफनि कर्मकर्ता जायफोरा थै गोलोमदै जायफ्रा सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफखौ पावाराव लाबोफिनबाय बेफोरबायदि मानसिनि बेवहाय भेलुआ बेसेबां बेफोरनो फोरमायो दिनै बिपिएफआव थानाय जायफोर हार्डकर दिनै खामानि मावग्रा बिथांमोना दिनै सिं सिं माने जोबोद दुखु मोनदों दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि अरिजिनेल केरेक्टार बिथांमोननि जि पावार लुबि केरेक्टार बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै नुबाय रिहुन दैमारिल' नङा दिनै बर' जातिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाबाय माखासे साब डिभिजनेल जि लेन्ड एडभाइजरि बर्ड कमिटि दंमोन बेवहाय बिथांमोना गुबुनारिफोरखौ स्पेस होजोबलाबायनानै जोंनि जा सिक्स सिडिउलनि मर्यादा बा जोंनि आखायाव थाखानाय गोहोखौ बिथांमोना जेरैबायदि गुबुननो लासै लासै हगारनानै बर' जातिखौ धंस खालामनो नागिरदों बे खिन्थु साननो गोनां बाथ्रा लाइमोनफोरा दिनै ओरैनो जावरिखाङाखै बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिसतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय सोरनोबा गुबुनारिफोरनो हानि पट्टा होनो नागिरनाय गावसोर मोनब्रै मोनबा पजिसन लानाय दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि माने साननाय हनाय बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जे दिनै खामानि मावगासिनो दङ बेखौ बयबो बुजिदों साननैसो सिगाङाव गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे बर' जातिखौ सोरबा लानानै खेला खालामदोंमोन नामा सिगां समफोराव सानदोंमोन मानसिफ्रा जे बर' जातिखौ सोरबा बेपार खालामदोंमोन नामा हाग्रामा महिलारिया सोरखौबा बेपारि होननानै गाव जे बर' जातिखौ फानमारबाय दिनै बिनि प्रुफखौ मोनसेनि उनाव मोनसे नुलांगासिनो दं दिनै मोनसेनि उनाव मोनसे फोरमान जागासिनो दङ दिनै आसामनि सोरबा बिबारनि सासेबो मिनिस्टार गैयाब्ला बिथांमोननि मोनबो प्रग्रामानो जाया दिनैनि तारिखाव जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा आं सोरखौबा समालोचना खालामनो नागिराखै दिनै बिटिआरनि सिएमआ सोर हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा दिनै मोनफ्रोमबो मिटिङाव बिथाङा सिगाङाव मानो पजिसन मोनखो बिदिथ' जानो नाङामोन सिक्स सिडिउला एक्सट्रा मोनसे मर्यादा दङ एक्सट्रा पावार दङ बेयाव लेजिस्लेचार दङ बिनि उनावबो सोरनिबा आथिं सोलायनाया दिनै सोरखौबा बेपारि बुङै बुङै सोरखौबा बदनाम खालामै गाव जिथा इलेक्सनाव फैसा लाबोनानै 28टा सिट मोननायनि उनावबो सोरनोबा बिबान होनो गोनां जानाया बे बेसेबांबा लासिं सिं बाथ्रा 28टा मोननायनि उनावथ' जोंबा थानानै सरकार दानायनि खुनु खोथायानो गैयामोन दिनै बर' रायजोआ बेखायनो बुजिदों जे बर' जातिखौ बासायनो हाग्रा जे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नङा बिथाङा गावनो बुङो गाव सासे सार्थ लबि पलिटिसियान बिथाङा पावारनि थाखाय जायजोंबाबो थानो हायो कुनु नीति आदर्श गैयै सासे दैदेनगिरिया जाबाय हाग्रामा महिलारि बे मानसिया जि बर' जातिखौ बासायनो हाबावगोन बेखौ लानानै बिराद जोबोद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थाबाय मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय क्रेडिटखौ बिथाङा मोनगोन बिथाङा बै समाव बिएलटिआव दंमोन नाथाय बिथाङा हारसिं सोमावसारनानै जे बिटिसिखौ लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा बेयावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि बिएलटिनि लिडार केडारफोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जातीय संगठननि अबदान थानायनि थाखायसो बै समाव बिटिसि एकर्ड जादोंमोन सोरबा जुदि हाग्रामा महिलारि हारसिंनो बिथांनो जुदि क्रेडिट होनो नागिरोबा बे ब्लान्डार मिस्टेक जागोन बै समाव मोजां खामानि मावदोंमोन होननानै सानफ्रोमबो जुदि जोङो बिथांखौ आथिं हमनानै खुलुमबाय थायोब्ला खिन्थु बर' जातिया सेस बर' जातिया दिनै धंसनि लामायाव थांगासिनो दङ बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाया बुजि मोनदों